Hai angkria. Anai. Nung bahai hendak. Debi, Ebi. Cuma लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायबाय नै जों दायो रौता धानसिरिघाटआव मा बाबा लानाव थांगासिनो ओमफ्राय जों मानो थांदों मा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामबाय ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जों दायो उदालगुरि मोनबाय Godan salah. Nanti salah. Ini doa na bakin lagi lah. Apa? Salman kita. Sini garia. Hai. Hai lại. Deh. Hai. Pria kencinai. Gari na ordeng ya. Dayi जों रौता मोनबाय ओइथिं फिथाइला मेथाइ पेकेट नुहुरदोबा उनाखै मारै बिदों नाय आखाइ हानहरनानै फैसायालाय बे फैसाया खोरो ओइ बेयाव बोराव नै पुलिस बेयाव हर सामेल पुलिस ए बे गारिया बोरै गाबदों बुं गाबदों बोरै गाबदों Cai be, gari fai bodong, ya, bye lah bye. Dhansirighat ni dolong gedang. Nei Dhansirighat tahun. Berting orang thangbai, berting zahani kelahan alai kelah habai. Ebi getau. Ebi, cina lagi getau na? Mancina nago mau coba. Hari ini nyali misti alai. Misti akro. Kemana baik kau baik? Ayo cima kasih dengar. Ada. Rekam. Zada. Hai ang Elina. Dia dengan apa? Hai ang Pria. Anai. Nung bahai hendak. Ebi. Cuma. Anu. Oh, ni bisa betul aja. Amazing daya moment tersikan.
Bam जाबावदोसो मालाय बा 아부도가 안 잡아. 아용다. 네 지나리 돼 네 belai जा babaya ini deh maji mendeng bunda maji mendeng देहाखो देहायालाय बाङाय मोजां मोनदों ओमफ्राय दुरबलफोरा खामजानो हायिखाय बाङाय दुरबल मोनबाय थादों आरो ओमफ्राय मा जादों बाहाय बुंदोब्रा मा ओंखारदों रिपर्टआव नायनायावलाय गेस्टिकआ मा होनो आलसार गेस्ट्रिक नुदों आरो दावायदों गागोनबालाय डाक्टर गिदिरालाय बुंदों दावरायदोंनो जागोन बियो होननानै बुंदों ओमफ्राय चेकआपआव माला लिंहरदों चेकआपआवलाय दा जोंसो दा बै 14-15 दिनावहा थांगोन होनना बुंदों जाबाय दे एनजे एबे गोथाव ना गोथाव ए गोथावनो मालाय दे जाबाव दे खनसे जाबाव दे गब जालाय गब जा सानजौफुनि ओंखाम जादों गोथाव दे गब जादो 아부 먹고 봐봐요. 아부 먹고 봐봐요. 만큼. 할라시야 이랬나 보았어. दे जाबाय था 나는 그 비디오 감독네. ओइ आबौ लानाव फायना मादि मोनखो बुंदो होमबालाय मोजां ए ओमफ्राय नै जों दायो न'आव फैफिनसिगोन गावखौ भिडिअ लानांगौनो ओमफ्राय गेजेराव सुगोननो गाहा दुख्लि थांसै जा आबौ दंजोबदो जायगाया थोगोन दैबो बेयावनो ए जाबखोबोबाय नङा गोसोआ इयावमोन आं बैयाव इयाव नो होमबालाय नोंसोर माथो गाखोखो ए एव थान्दा हाबबाय जायाखै र' हायदो नायलाय गाबहोबाय थायोलै सिथादो हामा एन्जेलखौ गाखोनो होदो बेयाव गाखोनांगौनो एन्जेला एन्जेलखौ बेयाव गाखोनो होदो जों दायो रौता मोनफैफिनबाय लिबि मालाय मारै जिदनो अथे साइ बेहा बल नायगोन नायानो ओइल' ने बल खानो आं गाखोदों लाखिनायनि गोराबबाय दे गारिया उदालगुरि टाउनाव चैनलखौ सब्सक्राइब खालामना बिसाल habna video kami ako mana hamu iya थाखा बुथुमग्रा अखाफोर नुजालायबाय
दिनै पुर्निमा दा अखाफोर पुर्निमा नंथ'आ नामाथाय माहाय माबा दंबावो माथो नै जों दा गामि हाबजेनबाय हाई स्कुलफोरा गभर्नमेन्ट दाउलाखा जेबो थादे बे दायो जोङो न' मोनफैबाय न' मोननायहालागि खोमसिलायबाय खामखौनो जालांदो मा दै लोंनो बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थेंक इउ ओमफ्राय चेनेलखौ गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो